आं माब्ला गोसोआव दुखु मोनो मिथिगौ ना? जेबोला नों सोरबा सासेखौ गावनिख्रुइ बांसिन मोजां मोनो आरो बै सुबुङानो जेबोला नोंखौ इगनर खालामो, सहायनो हाया जायो, गोरबोआ गावो। जेबोला नों सोरबा सासेजों फुंनिफ्राय मोनासिम रायलायो, अखा नायबानो गुड मर्निं मेसेज, उन्दुनायनि सिगां गुड नाइट मेसेज, आरो जोबनायाव बै सुबुङानो नोंखौ जेबो मिथिहोआलासे, नोंनि कल रिसिभ खालामालासे, मेसेजनिबो रिप्लाइ होआलासे जेबोला नोंखौ गासैबो बिथिंनिफ्राय ब्लक खालामो, गोरबोआ गावो नङासै? नाथाय मानो? मानोना नों गावखौनो मोजां मोननो रोङा, गावनि आब्रुथिखौनो जेबो मोनदां हाया। नङाबा जाय सुबुङा नोंखौ इगनर खालामगासिनो, बेखौ मिथिनानैबो नों मानो बेनि उन? साननानै ला, जाय सुबुङा नोंजों रायज्लायनायखौ गेसें खालामदों, बै सुबुङानो गुबुन सोरबाजों रायज्लायनायाव मुखुब जादों। अब्ला जाय सुबुङा नोंनि अननायखौ मानखौनो होनो रोङाखै, बिनि थाखाय नों मानो दुखु जादों? मानो गावखौनो खस्थ' होदों? नोंनिसिम गोजान जानो नागिरदों, जानो हो। थेवबो आथिङाव हमनानै मालाबाबो अननायखौ बिबायारिफोर बायदि दाबि, गावखौनो गाहायाव दाखोलै। मानोना नों एमब्रायनि सोरखौबा गावनि जिउआव लाबोनो नागिरोब्ला बिनि गोसोनि हेंथा, बे सोमोन्दोआ उनाव मालाबाबो समायना जाया। मिथिगौ, नों सोरखौबा थार गोसोजों मोजां मोनदोंब्ला नों बेखौ बावनो हाया। बिदि होनना नों नोंनि गासै खुसिखौनो सासे मानसिनि थाखायनो बोलि होगोन नामा? जिउआ नोंना सासे मानसिनि थाखायल' सिमित नामा? गावनि आंगो होननाय रावबो गैबावला नामा? बेनिखायनो हारसिङै थानो, थेवबो बैजों दाथा जाय नोंनि थानाय थायैखौ जेबो फारागखौनो साना। जुदि नोंखौ गले गले सोगाबबाय थायो मोनफ्रोमबो बिथिङाव, बिदिब्ला नों बिनिफ्राय गोजानाव थानायानो मोजां। मानोना जेब्लाबो लाजि फोनां जास्लायस्लाय गोसोआव अन्थाइ दोनना बेखौ नायख्लेंनो सोलों। सोगाबनायाथ' बयबो सोगाबो, थेवबो नोंनि थाखाय सोरबा गाबोब्ला नों बेखौ मालाबाबो गावनिफ्राय जानगाराव थांनो दाहो। जिउआ जोबोद समायना आरो नोंबो। नों नोंखौनो अननो सोलों, मोजां मोननो सोलों। जेब्ला नों गावखौ मोजां मोनगोन, अनगोन, बुहुमनि गासै बेसादखौनो नों समायना नुगोन। बेनिखायनो जाय सुबुङा नोंखौ सोगाबदों बा नोंनिफ्राय जानगाराव थांदों, बेखौ साननानै दुखु दा खालाम। मानोना जिउआ जोङो गावखौ सांग्रां खालामनो गले गले सुजुग होबाय थाया। बेनिखायनो जाखिनि सम दं, बेखौ मोनफ्रोमबो बिथिङाव बेसेन गोसा सान आरो गावखौ दावगालांनो नाजा। आङो दुखु जानाय नङामोन नोङो नेवसिया।